아루 바자자양 감정로 마음정로 러브 나나나 그타오 rồi Cùng nhìn lại alu vaja jeung kanjeng lo. ladu ladu no hả आलु मोनसे ओंखाम एसे गेजेराव लादु बानायसै Ayo बेलेगाव नै नोंसोर ओंखाम संबाय ना? मिथिगो बे आम नोंसोर दा दिंखि जाबाय गोथाव गोथावना थावा आथिंखौ मानो थिखोखो आथिङा बोख्लाय हामा आथिङा बोख्लाय बोखाय आथिङा बोखाय मामखौ होआ आं नङाबा बोख्लाय आथिङा बोखाय न 피타 आम गोथाव दै गोथाव बाबु si lưng đưa đi không